हलि गेलेग्राफ्रानो मालायावसो पुरा जमा गोजा आरो मावजि आंखौ फोना मोजागोन आं राजाखौ गगा मोनदों लोमजादों फोना हलि गेलेग्राफोरनो गथ' फिसाफोरा नै सेस आंखौसो हाय लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरनाय जालायबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ जोबजासिम नायगोन दिनैनि दिनाथ' बिराद मोजां ओमफ्राय ससे बेरायहैनायाव नायलायाखै अबस्था बोरै खालामना हरखो गथ' फिसाफोरा जि दुस्त माने फोनना होनबाय अबस्था गैयै खालामना हरबाय आंखौ सेस उनाव नायजाला आरो गन लालायदोंमोन आङो नै बुनो होनना फोननाङा होनना अख्रा एकदम खिथुनाव फोनना हरजोब्बाय आरो आंखौ सर खानाय सिनथाय गोजा सालाफ्रा गावसोर गेलेबाय दंसै आरो एकदमबारे जमा जमानो आहा गगा मोनदों दुगैनो हायामोन दुगैनांसिगोन अबस्था गैला बेनि उनाव जियानो जा हेपि हलि लोगोफोर बयनिसिमबो बयबो मोजाङै मोजां गेलेलायबानो जाबाय दा मा होनो जोंहाथ' दा बुरिबाय बहा गेलेनो मोनबावनो नङा होनबा सिख्लाबासोमोन दोखा गेलेसिगौमोन गोदो जोंबो एसे एनै गेलेदोंमोन सिख्लायाव उन्दै थौ सारायखौ हख'ना थौ खिथुनि हांगारखौ हख'ना साराय खिथुनि हांगारखौ हख'ना जोंबो एसे एनै गेलेदोंमोन गोदो दाथ' आरो बहा हाबा जाबाय ओंखाम ओंख्रियावनोसै आरो दिन थांनांसिगोन अबस्था गैयै जानानै दुगैनांबाय आरो गुसु गुसुनो होनलायथारदों आरो बोथोरा दिनै थान्दा गुसु बार सिउ सिउ बारगासिनो माने आरो गगा मोनना दङना आङो होमबाबो दुगैबाय आरो बिनि मोसौ फैबाय थाखोब्रा जि डिस्टार्ब खालामफैयो मोसौ मानैसोया गोबाबो खारखाया माने गिनो रोंखाया एसे देलायबायबो आरो ना दुगैखांना आंलाय समायाबाबो आं माने गावसोर गेलेनायखौसो भिडिअ लानो थांदोंमोन आरोना आङो एसे गोजाननिफ्राय लां खाथियाव थाङा होनना सानखादोंमोन आरो आं ओमफ्राय नुहरना ओरैबायदि खारबोबाय माने बिसोरो भिडिअ खालामग्राखौ फोननो होनना होबोदोंसै आरो खारबोनाया जियानो जा हलिनि नामै एसे कालार नांनांगौ नांबाय ना मा होनो दारा गेलेनांगौलै ना आंथ' गेलेगौसोमोन फिसाला गैयाबा दा फिसाला दङना देनां एसे देरबा गेलेनोसै फिसाला एसे देरबाथाय होख्लायनोसैलाय आरो बोथोरा गुसु बार ख्लाब ख्लाब बारगासिनो आयु हारसिं न'आव बनथुमना बायदि दं आं दा जादैलाब माइ सौनायाव बेस्थ' जाना दं फिसालायाबो उन्दुना दं आइयाबो गैया बिहावबो बेरायदों हारसिं दङ आरो दा न'आव मोसायोना उन्दुयोना मेथाइ खनो आंनि गोसो बायदि जाना दं आरो दा सिखारबायना सोना सिखारबाय मा होला आंनि लोक्कि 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 बिदि जायो इसोना होला आंनि जे गगा मोनदों गथ'आनो फै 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 फैदो फैदो सिखारखाबाय फैदो फैदो सोना फैदो मिथिलि मोनबाय हा मेमब्रां ब्रां गगा मोनसोदो गथ'आ लोमजानाया एसे हामलायबाय दा गुजुलायदों गगा मोनदों नामा बिमायाबो गगा मोनदों दा सोना बिमा बिजा गगा मोनदों जोंहा गगा मोनदों हामनोनो रोंला बोथोरानो माला बोथोर सोलायनायनि मोनसावदो खोमाहाय बिराद मानसिया गगा मोनसोदो लोमजासोदो गुजुसोदो बिदि जासावबाय दंथारो दायो बिमा नङाबा फिसा फिसा नङाबा बिमा नङाबा बिफा बिदि जाबाय दङ लोमजानाया हा हा आंनि लोक्किजो हेपि हलि होनलायसै ना माला रायज्लायनो रोंगोन नोंलाय बिदि होनलाय खोन्थालाय साफा साफा थान्दा आयौ जागोबोना माबादों लोमजादों गगा मोनदों नांबा लोमजादों जरा जाया हलि गेलेग्राफ्रा बिदिनो जाबाय सिख्लाफोर सेंग्राफोरबो दंसोयो आरो
जोंहा बेलायदों ना सोना गथ'खौनो फोनना गालांबायना कफियावबो एसे नांबाय जोंहा दसे बेरायलायबाय बार सिउ सिउ ख्लाब ख्लाबथार न'आव बेसे थानो होननानै दसे ओंखारबोलायबाय दा सोरजोंबा फोनजालांलायगोन आरो लामा लामा बेरायना न'आव थांसैलाय जाना सोना हेपि हलि लिरदों हेपि हलि होनदा बयबो हेपि हलि बेसे बुरजा गेलेखो ओइ नै आरो एखे फुवालि मानैसो फैगासिनो जमा जमा मानो थांगोन मक्सेबा खुजरो mana ini हेपि हलि बोलो फोना गथ'खौ फोना आजाखौ फोना yang kemarin nggak ada apa-apa aku mau dapat punya dapat मा जाखो इयो दासो दुगैखांदोंमोन आङो undang salah dikerailah Happy Holi Meredon ini pun apa cak ini membrang yang bestie nah yeah gotoa oh yes kudu ada nah apa lah tes gथ' फिसाफोरा हलिनि दिनाव नुदो ससे लामायाव ओंखारबा मा जायो दुगैबाय थारालाय दसे दुगैदो सुबायल' फुगारना सुबाय आरो एसे खारबावासो एसे माबा दंबावो